माब्लाबा बोरमा बामनानै दिन्थियो माब्लाबा बास कन्डाक्टर जानानै दिन्थियो নৱেম্বৰ মাহৰ ভিতৰত মই আকৌ ভৱিষ্যসকল আছে চিল্লা বক্তব্যবিলাক দি আছে কিন্তু মই যিমানটোলৈ তেখেতক জানো প্ৰথমতে মই তেখেতক সুধিব বিচাৰোঁ যে তেখেতে আচলতে বড়ো মানুহ না বোলে কোচ মানুহ এই বস্তুটো অলপ আমাৰ বিটিয়াৰ বাকী ৰাইজত ক্লিয়াৰ হৈ যাব লাগে দ্বিতীয়তে আমি তাক বহু সৰু ল'ৰা বুলি জানো আৰু বহু সময় তেখেতে সৰু ল'ৰা হ'লেও তেখেতে নিজকে মধ্যস্থকাৰী বুলি কৈ লয় আৰু আমি মধ্যস্থকাৰীৰ যোনটো মিনিং ইয়াৰ অৰ্থটো আমি আচলতে হিন্দীত বিজুলীয়া বুলি আমি গম পাওঁ আৰু এই ব্যক্তিবিলাকৰ কামটো তেনেধৰণৰ হয় তেখেতসকলে দুই চাইডৰ পৰা জীয়াই থকাৰ এটা মানে জীয়াই থকাৰ কাৰণে যি ৰাস্তা সেইটো নিজৰ ৰাস্তা নিচিনা ধৰি লয় তো এই খবৰ ক'ব পাৰোঁ সময় আহিলে তেখেতে তেনেকুৱা ইছ্যু লৈ পেলাই এইটো এটা বাৰ্ণিং এটা ইছ্যু কৰি পেলাই কোনোবা এটা ৰাজনৈতিক দলৰ পৰা টকা অৰ্জন কৰা এটা চেষ্টা কৰে আৰু বহুত সময় আমি দেখা পাইছোঁ আৰু আমি সেইটো নিজেও জানো যে অহা আমাৰ যোনটো BTC ইলেকশ্যন আছে BTR ইলেকশ্যন আছে সেই সময়ত তেখেতে এইবাৰ চালাকাটিৰ পৰা টিকেট বিচাৰি আছে BPFৰ পৰা এইকাৰণে BPF প্ৰধানক সন্তুষ্ট কৰাৰ কাৰণে এই সময়ত তেখেতে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক বিভিন্ন কথাবিলাক কৈ আছে আৰু আমি ভাবোঁ বহু সময়ত আমি সেইটোও দেখা পাইছোঁ তেখেতে মদ ভাং খোৱা আমি ছ'চিয়েল মিডিয়াতে দেখা পাইছোঁ আৰু সৰু বয়সত যিহেতু মদ ভাংটো তেখেতে বহুত লৈ ল'লে আৰু নিজকে ৰাজা বংশ বুলি পৰা অহা বুলি তাৰ যোনটো কথা কোৱা ষ্টাইল তাৰ যোনটো পিন্ধা উৰাৰ ষ্টাইল দাওখা বা দাওখা গুচুম কালা কাউৱা এজন বা কালা কাউৱাৰ দৰে বা দাওখা গুচুমৰ দৰে দেখা এজন UPPL দলৰ নেতাই কৈছে পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱ মেচ মধ্যস্থতাকাৰী কিবা হেন তেন কিবা কিবি কিন্তু মই তেখেতক এটা প্ৰশ্ন উত্থাপন কৰিব বিচাৰিছোঁ তেখেতৰ নামটো মই ইমান ভালকৈ নেজানো কিবা মানুহবিলাকে দাওখা গুচুম বুলিহে কয় তেখেতক কিন্তু মই তেখেতক জানো যে তেখেতে BPF দল যেতিয়া BTCত চৰকাৰত আছিলে তেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰীৰ ভৰিত মানে ভৰি গেৰুৱা ছাতি বা ভৰি চেলেকি তেওঁ বিভিন্ন কণ্টেক্ট কৰিছিলে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ BPF চৰকাৰ BTCত থাকোঁতে সেই কালা দাওখা নামৰ গৰাকী বা কালা কাউৱাৰ দৰে দেখা গৰাকীয়ে সেই হাগ্ৰামাৰ ভৰি চেলেকি বা হাগ্ৰামাৰ গেৰুৱাত পৰি তেওঁ বিভিন্ন ঠিকা লাভ কৰিছিলে আৰু ঠিকা লাভ Okay. Hello SB Blog नायगिरि नोंथांमोन फिन खनसेबाव Hello SB Blogआव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय दिनै आङो नैबे मोनसे टपिकआव सावरायनो सानदों जिहेतु बेनि उनाव आरो मोनसे टपिक दंबावो बेखौबो सावरायगोन नोंथांमोना भिडिअ जोबजासिम था गिबियावनो फार्स्ट अफ अल आं नैबे मानगोनां इमानुवेल मोसाहारि बिथाङा थांनाय बावैसो समफोराव आं खोनानो मोन्दोंमोन निउस मिडियानि थ्रुयै बिथाङा फिन आरोबाव BPF दलाव जइन जाफिनबाय होननायखौ जों खोनानो मोन्दों आरो गोबाङानो मिथिगौ जानांगौ आरो गोबाङानो मिथियाबो जानांगौ स' आं फिन खनसे बुंफिनना होनो सानदों बिथाङानो जाहैबाय बारग' BPF दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि बेनिफ्राय बारग' तामुलपुर समस्तिनि MLA स' दोलो नागारनानैहाय गुबुन दोलोखौ जोबोद मोजां होननानै थांनाय बिथां बायदि दैदेनगिरिफोरखौ आं मोनसे खोथा बुंनो सानदों आं बारा इसेबां गोरों मानसिबो नङा इन्टेलेक्चुवेलबो नङा मैयाबो सोरबा सोंलु खालामदोंमोन बेसेबांथो फरायखो नोंलाय होननानै बुंनो सानदों पलिटिकेल खोथाफोरखौ माखासे सावरायनो थाखाय जोबोद गोरों जानांगौ लेखा फरायनानै बेखौ आंनि पइन्ट अफ भिउजों नायोबा आंनि साननायाव आरोना जोबोद लेखा गोरों जालायनाङा नोंथांनो प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्स मोनसे थायोब्लानो नोंथाङाबो बेबायदि खोथाफोरखौ बुंनो हायो आरो जि पिक्चार नोंथाङा नुदों बर्तमाननि थासारिखौ नायनानै फरायनाय जालायनाङा सोरबा एक्सपिरियेन्सखौ बायनो हाया एक्सपिरियेन्सआ जाहैबाय नों प्रेक्टिकेलि जि बुस्थुखौ नुबोदों मोनबोदों खोनाबोदों स' बेजोंसो जायो स' आं बै बिथांखौ बेखौनो बुंनो सानदों जियानो हक टपिकआव फैफिननोसै स' इमानुवेल मोसाहारि बिथां बायदि दैदेनगिरि माखासे आरो इन फिउचार जों नुबावगोन जायनाखि दोलो सोलायनानै आरो फिन फैफिननाय बा थांफिननाय बेफोरबायदि जोंनि बर्तमाननि दा पलिटिकेल सिनारिअफोरखौ नायोबा बे जोबोद कमन जानानै दङ स' बे बेलायाव मोनसेल' खोथा आं बुंनो सानदों
लिडारफोरा दोलो नागारनानै ओरै थांनानै ओरै फैफिनब्ला बिथांमोनखौ आसि थुग्रा रावबो गैया बा बिथांमोनखौ बुंग्रा रावबो गैया। बिथांमोना इजिलि थारमाने मोनसे दोलोनिफ्राय मोनसे दोलोआव बारस्लायलि खालामबाय थानानै जोबोद आरामै थांनानै फैफिननो हायो बा ओरैबायदि बुंनाय आं नैबाव थांनानै नैखौ जानानै फैफिननानै आरो नैबाव जाफैफिननाय बेफोरबायदि। नाथाय जेब्ला बे सेम कन्डिशनावनो जेब्ला जोङो रायजो राजाफोरा आं दिनै BPF खौ सापर्ट खालामबाय मोजां मोननानै, गाबोन आङो UPPL खौ मोजां मोननानै बेवहाय सापर्ट खालामनो थांबाय, अब्ला मा जायो बयबो मिथिगौ जानांगौ। आंनि एक्सपिरियेन्सखौ आं बुंदों, आं नुदों मानसिफोरखौ गोबां बिदिनो। थारमाने नोङो इन्डिभिजुवेल सोरबा जुदि कमन मानसिनि खोथाखौ बुंनो थाङोब्ला बिथांमोनखौ आसि थुनानै बा गाज्रि नोजोरजों नायो, सन्देह खालामबाय थानायखौ जों नुनो मोनो जे नोंथाङा उमुक दोलोनिसो फैनाय, नोंथाङा थारैनो दिनै जोंनि दोलोआव हाबफैदों, उमुक दोलोआव थानानै माथो मोनखोमोन दा मानो फैफिनखो, बेफोरबायदि माखासे गुलाय गुजायखौ जों नुनो मोनो जोंनि समाजनि गेजेरावहाय। स' बेयो कमन मानसिफोरनि थासारि। बेनिफ्राय लिडार्सफोरनि खोथाखौ बुङोब्ला आं दिनै BPF आव दंमोन, आं नैबे मैयानि समावहाय आङो BJP आव थांबाय, गाबोननि समाव BJP आव जइन जाहैबाय। नाथाय बे बेलायाव रावबो जेबो बुंग्रा गैला। सानसे साननै बुंगोन, नाथाय बेनि उनाव जेब्ला फैफिनो अब्ला मस्ट वेलकाम होननानै बिथांमोनखौ जोङो आर'नाइ माला बायदिसिना गानहोनानै जोबोद आरामै बरायफिननानै लाबोयो आरो बोजबनानैबो लायो। नाथाय रायजो राजाफोरनि खोथाखौ जेब्ला रायजो राजाफोरनि कमन मानसिफोरनि खोथा जेब्ला फैयो अब्लाना मा जायो, माने खोथा खोनासंनो गोनां जायो आरो जोबोद ना। सिम्पोलै बुंनोसै आं खोथाखौ, बांद्राय कमप्लिकेट खालामला। लिडारफोरा जेब्ला दोलो सोलायो अब्ला बिथांमोनखौ आसि थुग्रा रावबो गैया। बिथांमोना इजिलि मोनसे दोलोनिफ्राय मोनसे दोलोआव बारस्लायनानै बा थांनानै बा फिन फैफिननो हानायखौ जों नुनो मोनो। नाथाय बेखौ कमेन्ट्स खालामग्रा रावबो गैया। नाथाय जेब्ला बे सेम कन्डिशनानो कमन मानसिजों जुदि बिदि जायोब्ला नाथाय बिथांमोनखौ गोबाङानो गोबां बायदिसिना खोथाजों सोंखारिनायखौ जों नुनो मोनो। स' बे बेलायाव जों बुंनांगोन एज ए इन्डिभिजुवेल जोंहा बयहाबो भटनि मोन्थाय दङ। भट राइट्स जेब्ला जोंनाव मोनो अब्ला जोंनाव माखासे डिसिसनखौ लानो हानाय जोंनि सायावसो बेयो सोनारनानै थायो। जों डिसाइड खालामगोन सोरखौ भट होगोन, सोरखौ भट होआ, सोर पार्टिजों थागोन, सोर पार्टिजों थाया। अब्लासो जोंनि पलिटिकेल पिक्चारफोरा चेन्ज जागोन। नङाब्ला जोङो मोनसे दोलोखौनो जुदि पावाराव थानो खाबु होबाय थायोब्ला बेबो थार बिजिरनाय जानाय नङा। मोनसे नङा मोनसे समाव बिथांमोनाबो गोरोन्थि मावगोन बा खामानि मावफुंनो हानाय नङा। बे बेलायावथ' जोङो थारैनो जोङो नैबे बिथांमोननि सरकारखौ जोङो माबा मोनसे बिजिरना नायनांगोन, मोजां जामारासै नामा, मावमारासै नामा। स' बिदि सेन्सखौ जोङो लाबोनो नांगोन। जोङो गोसोबायदि सोरबा बुंनायलाय, सोरबा फर्स होनायलाय, सोरबा पावाराव थानायलाय बिथांमोनखौल' सापर्ट खालामनांगौ बिदि नङा। बेनो एज ए कमन भटार्स हिसाबै आं बे खोथाखौ बुंदों आरोना। स' वेलकाम खालामनांगौ जायनाखि जाय पार्टियाव दंमोन बा गैयामोन। एज ए भटार्स माने जोंहा मोनसेल' साननाय फैनांगौ जोंनि गेजेराव, जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ, जोंनो खामानि मावफुंजानायखौ लुबैयो। जेरैखि जाया माने समाजनि मोजां बा मोनसे थासारि मोजां जानायखौ जों लुबैयो। स' बिदिसो जोङो माखासे दोलोफोरखौ सायख'यो बा जों भट होयो। स' बिदिनो बेनिफ्राय जियानो हक मानगोनां इमानुएल मुसाहारिया दिनै BPF दोलोआव जइन जाफिनबाय। बेनिफ्राय फैदोलाय दाना नैबे नेक्स्ट टपिकआव मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथाङा पृथ्वीराज नारायण देब मेस बिथांनि सायाव गोबां माखासे बिबुंथि लाबोदोंमोन। बिथांखौ सोंलु खालामदों जे बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लियारिफाइ खालामना होनांगौ जे बिथाङा बर' माहारिनिफ्राय फैनाय ना कच माहारिनिफ्राय फैनाय। बेनिफ्राय बिथाङा जोबोद उन्दै बैसोनि फंबाय होननानै बुंदों। बिथाङा बायदिसिना बिदिनो एलकहलिक बा गान्जा बायदिसिना लानानैहाय बायदिसिना आबुल थाबुल खोथा बखियो होननानैबो बुंदों। बेनिफ्राय बिथाङा दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारि सारखौ थाव फुननो नाजादों बा फुस्लायनो नाजादों होननानै बुंदों। बिथाङा पार्टिनि टिकेट मोननो थाखाय बेफोरबायदि खोथा दिनै पार्टिनि UPPL दोलोनि फारसे बायदिसिना खोथा बानसावदों होननानै बुंदों। बेनिफ्राय बेजों लोगोसेयैनो पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङाबो बेनि काउन्टार फिननायखौ होफिनदों। बिथाङा बुंदों
सोर EM राकेश ब्रह्म होननानै बुंदों आंबो मोजाङै सिनाया होनना बुंदों बिथांखौ दाउखा गोसोम नामा होननानैसो आङो मिथिदों होननानै बुंदों स' बिथांमोननि गेजेरावहाय गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय एन्ड नायनानै इन्टारेस्टिंबो मोनदों आरो एसे मिनिथावनाबो मोनदों आङो स' बिथांमोनखौ दा मा बुंबावनो बिथांमोना गाव गावनि प्लेटफर्माव गाव गावनि पजिसनाव गाव गावनो मोनसे मिनिनो गोनां जानानै फैदों दिनै मानगोरां पृथ्वीराज नारायण देब मेचनि खोथाखौ बुंबा जों गोबाङानो मिथिखागौ बिथाङा मोनसे समाव सोरबा UPPL नि जानानैबो बुङो मोनसे समावहाय BPF नि जानानैबो बुङो आरो नायनो थाङोब्ला मोनसे समावहाय जोंनि माहारिनि फारसेबो उल्थायै बुंनायखौ जों नुनो मोनो सम सम बिथाङा माब्लाबा अबर' संगठननि जानानैबो खोथा बुङो स' थिग बेबायदिनो स' बिथाङाबो दिनैनि समावहाय मोनसे बिथा गैयै बायदि खोथाफोरखौ बुंलाबाय थायो बेबा बेनि बेबा बेनि बेबा बेनि माने मोनसे गुलाय गुजाय थासारिखौ लाबोयो आरोना आंनि साननायसो बियो आं जा नुदों आं बेखौसो बुंदों सोरबा बेवहाय पार्सनेलि लानाङा एन्ड एज अ मिडिएटर हिसाबै बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सनमान होदों जिहेथु गभर्नमेन्टजों आरो NDP फोरनि गेजेराव मोनसे पिस टकखौ बिथाङा लाबोदोंमोन स' बेनि थाखाय बिथांखौ जोबोद रोजा रोजा साबायखर बेनिफ्राय राकेश ब्रह्म EM बिथांनि खोथाखौ बुङोबा बिथाङा दिनैनि समावहाय मोनसे सरकारजों सरकारनि मोनसे मावफुं सोद्रोमा स' बिथाङाबो दिनैनि समाव नोजोर होयोब्ला सम सम माने बायदिसिना माने कमेडियान एक्टफोरखौ खालामनाय नुयो आरो मोनसे एज अ EM माने जोबोद इरेसपन्सिबोल खोथाफोरखौ बानसावलाबायनायखौ जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि थ्रुयै बा बिथांनि चेनेलनि थ्रुयैबो जों माखासे समाव नुनो मोनो माने फिल्म एक्ट्रेसफोर बायदि एक्टिं खालामनानै माखासे भिडिअ क्लिप्सफोरखौ बिथाङा दिन्थियो माब्लाबा बोरमा बामनानै दिन्थियो माब्लाबा बास कन्डाक्टर जानानै दिन्थियो स' माब्लाबा आरो एकदम सिंगाम बायदि माखासे अफिसफोराव हाबग्लुंलाबायनानै गोदाव सोराव खालामलाबायनायखौ जों नुनो मोनो नाथाय बेनि एक्सुवेल फिथाइया फैमारदोंना फैमाराखै जों बेखौसो नोजोर होनांगोन आरो बिथाङा दिनै EM जादों थारैनो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बुंनो नांगोन जोङो मोनसे खोथा बिथाङाबो मोनसे समाव BPF दोलोनिनो सासे कन्ट्रेक्टरमोन बिथांनि माखासे खामानि मावनायनि नेरसोनफोरा दासिमहालागै दङ आरो मा अबस्थायाव दङ स' बेखौ जों नोजोर होनांगोन एन्ड स' बे बेलायाव आङो बिथांमोननि गेजेरावहाय हाबनानै बायदिसिना खोथा बुंनो सानाखै स' बिथांमोना गाव गावनो डिबेट होलायलायदों गाव गावनो काउन्टार होलायलायदों एन्ड आरो बिथांनि सोंलु खालामनायलाय बिथाङा थारैनो पृथ्वीराज नारायण देब मेचआ बर' ना कच बेखौ आंबो कनफिउस जानानै दङ आंबो मिथिनो लुगैयो बिथाङा थारैनो बर'मार ना मेचमार बर'मार ना कचमार बेबायदि आरो एन्ड स' मैयानि माखासे भिडिअ हाग्रामा महिलारि सार बिथाङा हिस्ट्रिक जेबो मावाखै होननायनि फारसे रायजो राजाफोरा माखासे कमेन्ट्स हरदों स' बेफोरनि Q&A आं गाबोननि मोनसे भिडिअ लाबोगोन मोनफ्रोमबो कमेन्ट्सफोरखौ आङो फरायथिनानै होगोन रायजो राजाफोरा सोरखौ अनसायदों आरो सोरखौ फैबाय थानाय समफोराव माबायदि फिननाय होनो थांगासिनो दङ स' बेफोरखौ जोङो नोजोर होनानै गाबोननि भिडिअआव गासिबो खोथाखौ कभार खालामगोन स' दिनैनि भिडिअ बेसेनोसै रायजो राजाफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो बयनिसिमबो शेयार खालामनानै हर आरो भिडिअआव गोदान फैदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै हो स' गोजोनथोंसै बाय